गिबियावनो बे भिडिअखौ नायनानै खोनासंनानै लाग्रो आरो आं एन्सार होगासिनो बे हेमब्रंना हेमब्रां মানে ইউথবিলাকতো বহুত চেণ্টিমেণ্ট বেছি হৈ আছে সেইকাৰণে আমি এইবিলাক আমি ধ্বংস কৰিব নকৰোঁ আমি এইটো আমি জিমা দিম সিহঁতৰ হাতত কিয়নো আমি ইউথবিলাকৰ ভৱিষ্যত এইটো টাচ কৰে আমাৰ ইউথবিলাকৰ বহুত বেয়া হ'ব नुबाय दा बेवहाय एखेबारे क्लियारलि बुंगासिनो कि बिसोरो जे हाथियारफोरखौ लादों बेफोरखौ मोजांनि थाखायसो लादोंमोन मानोना पुलिसफोरा बिखौ गारनानै बिसोरो थांदोंमोन नै खोनासं हेमब्रम इउ बेटार टु चेक आप योर आइस मेगन डक्टरनो नोंनि मेगनखौहाय खोन्थिहैदो बिसोर सानै बेक्तिया आलदा आलदा दे आर नट सेम पार्सन बै सिलाय लाग्राया आलदा मानसि बै सिलाय लाग्राया आलदा मानसि बेनिखायनो नोङो नोंनि मेगनखौ नोङो चेकआप खालामहैग्रो मिथिबाय एसेबां बुंनो दरखार गैया आरो खोनासं नै नोंनि बुंनायानो जादों होननानै सानदों नामा खोनासं सिलायबो बिसोरो माने गंब्रै सावबाय आरो गंसेयाथ' मिसिं जानानै दं इमिउनेशन्स माखासे मिसिं जानानै दं खोनाबाय दा खोनाबाय खोनाबाय मोजांनि थाखायसो सिलायखौ लानानै थांदोंमोन खोनाबाय दायो गंब्रै सिलाय सावदोंनो आरो गंसे मिसिं जानानै दंबावसो गावनि बुंनायखौल' नंगौ गावनि बुंनायल' थार होननानै सानथारो माथो नोंबो बिराद थगायसुलासो माथो नोंबो सासे साला नोंथांमोना बेफोरखौ एखेबारे मोजांखौ माने शान्तिखौनो लुबैया मानोना नोंथांमोना बारासिनसो बे अर जोंबाय थायोना बेवहाय एखेबारे घिउ लुना होनाय खामानिसो खालामो नोंसोर नंगौ नामा नंगौ इउ बेटार टु गिभ साजेसन एन्ड एडभाइस टु योर पिपोल नट आवार पिपोल नोंसोरनि मानसिफोरासो दावराव दावसि खालामनो बुलाय सुलाय खालामनो जोबोर मोजां मोनो नोंसोरनिफ्रायनो जोबोर गाज्रि गाज्रि क्रिएटरफोर दङ जोंनि पावारखौ नुदों नामा नोंसोरखौबो दांजोबगोन होनग्राया नोंसोरनि क्रिएटरफोरानो बांसिन खालामो नुदों जोंनि पावारखौ रावखौबो गिया होननानै क्रिएटरफोर गाज्रि गाज्रि भिडिअ बनायग्राफोरा नोंसोरनियावबो गोबां दोङो डोन्ट ट्राई टु साजेस्ट डोन्ट ट्राई टु गिभ एडभाइस टु आवार पिपोल नोंसोरनि मानसिखौ मोजां खालामग्रो नोंसोरनि क्रिएटरफोरखौ मोजां खालामग्रो Why we are Santals? Because we are Sant people, we are peace loving community. जोङो शान्तिखौसो नागिरो जोङो दुंहाव थासारि खालामनो जोङो गोसो गैया रायजोफोर शान्ति लुगैग्रा माहानि खोथा बुंनो फैदोलै नोङो शान्ति लुगैग्रा बावबाय साननैसो सिगां मास मोननै सिगां जानाय घटनाखौ मोसौ सिखाव होननानै साला इनोसेन्ट मानसिखौ बुथारनाया बावगारबाय सोर बुथारग्रोनाय सोर जिउ लाग्रोनाय नोंसोरनि मानसियासो लाग्रोनाय आरो नोंसोरनि मानसियासो बे बोरला खार जंफोरखौ लानानै जमा जमा ओंखारबोनाय गावलायनो होननानै बुथारलायनो होननानै जोंनि बर' मानसिफोराथ' बिदि हाथियार लानानै ओंखारबोआखैमोन नोङा जुद्ध नांनो नोंसोरनि मानसिखौ नुनायमोन ससियेल मिडियायाव ओरैबायदि जं खार जिलिर लायै लायै ओंखारदोंमोन शान्ति लुगैग्राया नोंसोर बायदिया जागोन शान्ति लुगैग्रा बेनो खोथाखौ सानै होयै बुंनांगौ बेनिखायनो मा माइग्रेन्स फ्रम झारखन्ड बेलाय जोङो एफा बोसोरनिफ्राय बेवहाय दं ओमफ्राय बुंगासिनो माइग्रेन्स सोरखौ बे हायावलाय जोनोम मोन्दों बे हानिफ्रायनो उजिनाय नामा बे हायाव उजिनाय रावबो गैया बिफां लाइफांनि बायदि नंगौ नामा हेमब्रं नोंनि मथेबा मा बै बांलादेशनिफ्राय हाबफैबाय थाब्लाबो माने थानो जायगा होनांगौ पाकिस्ताननिफ्राय हाबफैब्लाबो थानो जायगा होनांगौ नोंनि मथेब्ला नोंनि बुंनाय मथेब्ला एसेबां गोरों जाद्रायबायना नोङो दंफां लाइफांफोर बायदि रावबो उजिखाया बे हायाव होनना बुंनो फैदों डोन्ट ट्राई टु हाइड द रियेलिटि खोनासं नोंसोरनि मानसिफोरा गुबुन जायगानिफ्राय फैनानै थाफैनायसो बेयाव मिथिबाय नोंसोरा सेपारेट स्टेट दंखायो सेपारेट जायगा दंखायो नोंसोरा बेयाव थाफैनायसो जों जाबाय एसटि बांद्राय गियानि खोन्थिनाङा नोङो मिथिबाय गावसोरनि मानसिखौ बुजाय गोजोन थानो लुगैग्रा हारि होनना बुंना लादों गावसोरखौनो गोजोन बिराद गोजोन जोंनि मानसिफोरा शान्ति थानो लुगैग्रा मानसि हारि होनना बुंना लादों नोङो नय एदावग्रां लाग्रा नांनो बुलायनो खालामग्रा मानसिफ्रा नोंसोरनियासो आरो बे ভিডিওखौ खोनासंनानै लाग्रो যে বড় মানুষগুলা বহিছে বলে আমরা ভাবিছে আদিবাসীগুলা বহিম একারণে আমরাও গেছো বড় মানুষগুলা তো একো কোনা ইমান ডাঙৰ তামোল বাগান বনাইছে ডাঙৰ মাটিৰ পাত্তা পোৱা নাই পোৱা নাই মাটি পাটাগুলা তো পাওয়া নাই একো নাই মাটি নাই বলে একো থাকিম বড়গুলা তো ডাঙৰ ঘৰ দুৱাৰ বনাইছে বাগান বনাইছে তামোল বাগান এইগুলা কিয় না খেদাই এইগুলা খেদাইলে আদিবাসীগুলা না থাকিব खोनाबाय दा
नोंसोरो मानो बर'फोरजों कम्पेयार खालामबाय थायोलै गावसोरखौ जों बर'फोरा 5,000 6,000 मानसि जिउ होनानै थै होनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेखौ मोनदों जोङो एसटि मोनथिबाय जोङो एसटि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जेबो मिथिया नोंसोरनि मानसिफोरा फरेस्ट लेन्डनि सोमोन्दै जेबो गियानानो गैया फोरों नोंसोरनि मानसिखौ मिथिबायना बिराद जाम्बा जाम्बि मानसिफोर दङ जेबोखौनो मिथिया जों बर' हारिजों बर' मानसिजों कम्पेयार खालामनानै लानाङा नोंसोरो जाबाय गुबुन जायगानिफ्राय फैनानै थाफैनायसो मिथिबाय डन्ट ट्राइ टु हाइड योर रियेलिटि मिथिबाय नोंसोरो गुबुन जायगानिफ्राय फैनानै थाफैनायसो नोंस्रा सेपारेट स्टेट सेपारेट जायगा दंखायो सेपारेट स्टेट सेपारेट जायगा थाखानानैबो जोंनि जायगायाव जोंदों कम्पेयार खालामनो फैयो हाजार मानसि थैबाय जोङो बेहाय बे स्टेजहालागै सफैनो थाखाय डन्ट कम्पेयार विथ आस